गोबांथार समाव सानोसोमोन जे मानसिया मानो सुसाइड खालामो बा जिउखौ फोजोबनानै लायो। नोंगौ दिनै बुजिनानै मोन्दों एसेब्लाबो, मानो होनब्ला जेब्ला राहा गोथे जायो, साननाय हनाया खामानि होआ, बै टाइमावसो मानसिया बे थिरांथाखौ लायो, नाजायो। दिनै एसे एनै साबस्क्राइबार थानायखौनो गोबां मेगन सानाय थायो जोंनि गेजेराव, नाथाय गुबुन जाथिनिबा बेखिनि साबस्क्राइबारा मा? दिनै बेखिनि साबस्क्राइबार गैयामोनबा हयथ' जों मेगनाव गोनांबो जानाय नङामोन। दिनै जाय केसखौ होजाबाय, बेनिखायनो राहा गैयै जानानै आं मालाबाबो बेबायदि भिडिअनि गेजेरजों रिकुवेस्ट बा खालामफेराखै। दिनै फार्स्ट टाइम खालामदों। उखिल हमनो थांनाय फैनाय गोबां प्रब्लेम जानानै दं। फारसेजों आबै आबौनि बेमार, फाइनान्सियेलि जायफ्रा गोसो गुदुं एसे एनैब्लाबो नैबे केस नांनायाव मदद हिसाबै डनेसन बिनो आं दिनै बाध्य जादों। नैबे एकाउन्ट नाम्बार, UPI ID, गुगोल पे नाम्बारखौ होनानैब्लाबो, मानो होनब्ला गोबाव समनिफ्राय नोंथांमोना जेरैबायदि हेफाजाब होबोदोंमोन, खायफा अननायजों, खायफा हेल्प खालामनायजोंब्लाबो, साबस्क्राइब खालामनानैब्लाबो, दिनै मोनसे नैबे दायनि गेजेरजों जाय गेदेर दाय हमनानै लाबाय, मोनसे सरिबो बुंहोस्लाबासै, मोनसे नटिस गैयालासेनो डाइरेक्ट एजायार होबाय। बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर। जाय मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मेममोन, बिमा हिसाबै आं बिसिनाव सैमा बायदि थांदोंबोमोन। माबायदि निमाहा बिबा मोजां जागोन। पुलिस सारमोना बुंदोंमोन जे बिसोरो फरगिभ होनानै, बिसोरो निमाहा होनानै जुदि बोखारनानै लायोबा केसाव उथायजागोन होननानै, जायनि थाखाय नाजासेयावबो सैमा बायदि सोरबा गैया होनहरबाय, सोरबा रायलायगोन होनबाय, दासिमबो जेबो खौरां गैया। सोरबा बुंबाय आंथ' मिथिया, नाथाय गावसोरनो। नाथाय जाय दाय नोंसोरो लाजि फोनांजानाय बायदि मोनदोंमोन, नोंसिनि नामाव मानो होआखै? मानो अल बड' राइटार्सनि जानानै गासैखौबो मानो इनभल्भ खालामजोबखो? गेदेर सोंलुआ सिखारो। आरो नोंथांमोना इसिबां गोरोंमोनबा दिनैनि दिनाव निमाहाया अबाव थांखो नोंसिनाव? आंथ' मोनसे फट'ल' होदोंमोन, गोबाङा बेखौ भाइरेल खालामबाय आरो गोबां बेबायदि आरोना, बुंनो राव गैया। अब्लाबो नैबे केसाव एसेसो हेल्प जानायनि आं दिनै नोंथांमोननि गेजेराव, जायफोर नायनो बांसिनबाबो नायदोंब्ला खायफा ट्रल खालामनो हागौ, मिनिनो हागौ, आरो नोंथांमोना लुबैयोब्ला आं दिनैनिफ्राय आरो बर' रावाव भिडिअ लाबोनायबो नंला। जे एसे हायो नैबे डनेसनखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बिनाय जाबाय। मोनसे फट' जाय थाफादोंल', जायनि नामबो बुङाखै, गोरोन्थियाव आं होबाय, आंनि गोरोन्थि। नाथाय बेखौ इसिबां गिदिर इस्यु बानायनांगौमोन। ब्लारबो खालामदोंमोन बुंहरनायाव, नाथाय केस होगोन आं सानाखैमोन। जोंनि बर'फोरनि साननायावनो इसिबां थौले, आं लाजिबाय बर' होननानै लानो।